खुलुमबाय स्टुडिअ आं दायदों राजिब बसुमतारी बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि सायाव गहपुरनिफ्राय गोख्रों फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बारग' बियो अमर सिंह ब्रह्म बिथाङा साननैसो सिगां गावनो स्टेटमेन्ट होदोंमोन माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों आरो सिमा बारायनायाव हेंथा होनाय बाथ्राखौ लानानै स्टेटमेन्ट होनायखौ लानानै दिनै गहपुरनिफ्राय समाज सिबियारि सासे सुबुङा गोख्रों फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ महापन्डितजों रुजुदों। गहपुर हालामनि समाज सिबियारि रोमै बसुमतारी आरो अमर सिंहनि बे बुंनाय बाथ्राखौ लानानैनो बड'फा समनिनो आबसुनि बिबानाव थानाय बा हारिमु बिबान मावबोनाय आरो समाज सिबियारि रोमै बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों अमर सिंह ब्रह्मनि सायाव। अमर सिंह ब्रह्मखौ गहपुरनिफ्राय रोमै बसुमतारी बिथाङा गोख्रों सोंथि खालामदों। अमर सिंह ब्रह्मआ बै समाव बहा खारखुमानानै दंमोन जेब्ला बर' हारि नाङैनो सोमावसारदोंमोन बै समाव बहा दंहैयोमोन होनना बायदि गोख्रों सोंथि खालामदों अमर सिंह ब्रह्मनि सायाव। गहपुरनिफ्राय रोमै बसुमतारी बिथाङा लोगोसे बारग' बियो अमर सिंह बिथांखौ सोंथि खालामबावदों बिएससि बिटिसिनि एमअएसखौ मानो सावरायाखै, खालि मानो बिटिआरनि एमअएसखौल' नुनो मोनबाय थादों एबा नोंथाङा सावरायबाय थादों होननानै गोख्रों सोंथि खालामदों गहपुर हालामनि थागिबि आरो समाज सिबियारि आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मावबोनाय बड'फानि समावनो बिबान मावबोनाय रोमै बसुमतारी बिथाङा। बर' फरायसा आफादा बर' हारिखौ दादों आरो दालांबाय थागोन। बर' फरायसा आफादा हारिखौ फोजोबस्राङा, हारिखौ गेरेमसा हारि दाग्रासो होननानै थांखिना बाथ्रा बुंदों आरो आबसुआ थांनानै थायोब्लासो बर' हारियाबो थांनानै थागोन बेखौ अमर सिंह ब्रह्मआ मोनथिना लानाया मोजां। बेफोरबायदि गोबां बाथ्राजों फिनजाथाय आरो सोंथि खालामदों अमर सिंह ब्रह्मनि सायाव गहपुर हालामनि रोमै बसुमतारी बिथाङा। नंगौ बे समाव फिन नोंथांमोनखौ फोरमायनो सानबावदों गहपुरनिफ्राय रोमै बसुमतारी मुंनि समाज सिबियारि बिथाङा बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ चेलेन्ज खालामदों। थाबैनो गहपुराव फैनानै बिथां रोमै बसुमतारीया बारग' अमर सिंह ब्रह्मजों डेबिट खालामनो थाखाय बिथाङा अपेन चेलेन्ज खालामदों। बे समाव बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ अपेन चेलेन्ज खालामदों दि गहपुराव फैनानै डेबिट खालामनो थाखाय आंजों फै होननानै रोमै बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों लिंहरदों बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ। बे समाव फिन डिसप्लेयाव नोंथांमोनखौ फोरमायनो सानदों बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि सायाव गहपुरनिफ्राय गोख्रों फिनजाथाय होदों। बारग' बियो अमर सिंह ब्रह्म बिथाङा साननैसो सिगां गावनो स्टेटमेन्ट होदोंमोन सिमा बारायनायखौ हेंथा होनायखौ लानानै मोनसे स्टेटमेन्ट होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे समाव बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों गहपुर ओनसोलनिफ्राय आरो गहपुरनि थागिबिफोरा आरो बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ महापन्डितजों रुजुदों। बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ गहपुरनि थागिबि आरो मोनसे समनि बड'फा समनिनो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मावबोनाय रोमै बसुमतारी बिथाङा अपेन चेलेन्ज खालामदों बारग' बियो अमर सिंह ब्रह्मखौ गहपुराव फैनानै डेबिट खालामनो गोसो दंब्ला फैनानै रोमै बसुमतारी बिथाङा आरो अमर सिंहनि बे बुंनाय बाथ्राखौ लानानै बड'फा समनिनो आबसुआव बिबान मावबोनाय रोमै बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। अमर सिंह ब्रह्मखौ गहपुरनिफ्राय रोमै बसुमतारी बिथाङा गोख्रों सोंथि खालामदों दि अमर सिंह ब्रह्मआ बै समाव खारखुमनानै दंमोन नामा जेब्ला बर' हारि नाङैनो सोमावसारदोंमोन बे समाव बहा दंहैयोमोन होनना बायदि गोख्रों सोंथि खालामदों अमर सिंह ब्रह्मनि सायाव गहपुरनि थागिबि आरो समाज सिबियारि रोमै बसुमतारी बिथाङा। मोनसे समाव बर' हारिनो गोबां सोमावसारनाय जादोंमोन बै सोमावसारनाय समाव बहा खारनानै दंमोन होननानै सोंखारिदों रोमै बसुमतारी बिथाङा। लोगोसे बारग' बियो अमर सिंह बिथांखौ सोंथि खालामबावदों बिएससि बिटिसिनि एमअएसखौ मानो सावरायाखै, बिटिआरनि एमअएसखौल' मानो सावरायबाय थादों होननानै सोंथि खालामदों रोमै बसुमतारी बिथाङा। बे समाव रोमै बसुमतारी बिथाङा बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि सायाव मा सोंथि खालामदों बेखौ जों आबुङै दिन्थिलांनि। बे समाव जों खोनासंदोंनि रोमै बसुमतारी बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बारग' बियो अमर सिंहनि सायाव माबायदि गोख्रों फिनजाथाय होदों जों मिथिना लानि। निउस चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय आङो जासिग्रोहरबाय। ओरैनो इउटुब चेनेलाव गोबां सम आङो
सोरबा अमर सिंह ब्रह्म होननाय सासे सुबुंखौ आं नुबाय थादों। बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ आरजायै मोननानै दिनै गहपुरनिफ्राय आङो मोनसे खेंफोरथि एबा बिनि फंनैसो बाथ्राखौ आङो बुंनो लुबैग्रोदों। आसलते आं सिनाया अमर सिंह ब्रह्मआ सोर, बे मा मावो, नाथाय बिनि बाथ्राफोरखौ खोनायोब्ला जोङो गोमोथाव मोनदों। अमर सिंह ब्रह्मआ दा गावखौ बुंनायनि सुरफ्रा बर' जातिनि बिफा होननानै बे फोरमायनो सानदों, बर' जातिनि मास्टार होननानै बुंनो सानदों आरो आयेनफोरखौ ओरैबायदि बिजिरनो होनो सानदों जे गाव एडभकेट जेनेरेलसो, भारतबर्षनि एटर्नि जेनेरेलसो, बा सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस बायदि गावखौनो गाव गोबां रोंगौथि बिथाङा खोन्थाबाय थादों। जों बे MOSखौ लानानै गासिबो बेरेखा बाथ्राखौनो फोरमायनो नाजाबाय थानायखौ नुबाय थानाय जादों। जेन'बा जोङो बे आसाम हालामनि बर'फ्रा रावबो नैबे MOSनि सोमोन्दै जों बुजिया, रोङा, गियान गैया जोंहा। मात्र अमर सिंह ब्रह्मआल' बेनि सोमोन्दै मोजां मिथियो, गियान दं, बुजिदों। बेनिखायनो बिथाङा सारा आसामनि बर'फोरखौ खोमायाव हमनानै फिदिंनानै मोनसे माबाजों लामा दिन्थिलांनो थाखाय नाजानायखौ आं गोमोथाव मोनदों। दा बिथांनि खेंफोरथिखौ होनायनि सिगांनो, बिथांनि बाथ्राखौ फिननाय होनायनि सिगांनो आं बुंनांगोन बड'लेण्ड मुभमेन्टनि हिस्ट्रिखौ एसे फोरमायनानै होनांगोन। बिथाङा 1987नि 2 मार्चनिफ्राय जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एबसुनि दैदेननायाव बड'लेण्ड मुभमेन्ट जानानै थांदोंमोन, बे समाव बिथाङा बहा दंमोन आं नुफेरबायाखै, खोनाफेरबायाखै, मालाबाबो नुवाखैमोन। 1987नि 2 मार्चनिफ्राय जि मुभमेन्ट जादोंमोन, बे मुभमेन्टआ सारा आसामावनो गोमसारजोबदोंमोन। बिनि जांख्रिथाया जादोंमोन, नाथाय गहपुराव बांसिनै बिनि एफेक्टआ गोलैदोंमोन। 534 जन, 534 1989आव अकल सिंगल लार्जेस्ट गहपुरावनो जादोंमोन, सहिद जादोंमोन, मार्टार्स जादोंमोन। आरो दिनैनि थारिखसिम नैबे 2020 सननि समसिम एकर्ड जानाय समसिम फ्राय 900निबो बारा मुंख्लं गहपुराव दंसै। आरो बिनि लक्ष्य उद्देश्यआ मोनसेयानो जे गहपुराव जोङो सहिद जाबाय, जोंहा बेवहाय जेबो आफसोस गैया, नाथाय जोंनो जे मोनसे हादोर नांगौ, आलादा मोनसे न'खर हादोर नांगौ, बे लक्ष्यखौ लानानै जोङो नैबे माबाखौ आन्दलनखौ जोङो पुर्न पर्यायनि समर्थन होबाय थानाय जादोंमोन। दा बिथाङा बे हिस्ट्रिखौ मिथिना मिथिया, जों मिथिया। मोनसे खोथाखौ आं बिथांखौ गोसोखांहोगोन, बै समाव जेब्ला गहपुरसिम मुभमेन्ट जादोंमोन, बा लखिमपुरसिम मुभमेन्ट जादोंमोन, धेमाजिसिम मुभमेन्ट जादोंमोन, बे सारा आसामाव जादोंमोन, अब्ला बै समनि लिडारफ्रा रावबो बे कन्टिगिउटि गैया होननानै बुंफेरबायाखैमोन। बेवहाय जोङो बिसेसके जों गहपुरसिमखौ मोनखागोनखौ जोंहा मोनसे फोथायनाय दंमोन। आरो बेबायदिनो जों दिनै 900निबो बारा दिनैनि थारिखसिम बावहाय मुंख्लं जाबाय। हयथ' क'क्राझारावनो जोंनि समान मोनसे मुंख्लं गैया। बेनि उद्देश्यआ मा बिथाङा बुजिना लानांगौमोन, बुजिनो नाजानाया मोजां। जे बे सहिद जानायनि मोनसेल' लक्ष्य जोंनो जे बड'फा बुंलांनाय बायदि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय। आरो गेरेमसा माहारि दानोबा जोङो मोनसे जांख्रिथायजोंसो लाबोनो हायो। आरो बे जांख्रिथाया दिनै बर' हारिनि गेजेराव जानानै फैदों। आरो जानायखायनो दिनै जों मोनसे नङा मोनसे फिथाइ मोनलांबाय थादोंमोन। आं बिथां अमर सिंह ब्रह्मखौ बुंनो लुबैदों, नोंथाङा बिटिआरनि MOSखौ फराय खोन्थागासिनो दङ। जोंथ' जाम्बा नोंथांनि खाथियाव, जोंथ' जेबो रोङा नोंथांनि खाथियाव, नोंथाङानो मास्टार, नोंथाङानो गुनि गियानि, बर' जाथियाव लेखा फरायनाय रावबो गैया, नोंथाङाल' सासे गासिबो पण्डित महापण्डित। आं नोंथांखौ सोंनो सानदों, बै समाव नोंथाङा बहा दंमोन?
बर' जाथिखौ सिबिग्रा बर' जाथिखौ अनसायग्रा दिनै बर' जाथिनि सासे मास्टार जानानै बर'नि महापन्डित जानानै जे ओंखारदों दिनै नोंथाङा बै समाव नोंथाङा बहा दंमोन नोंथांनिथ' जेबो सिनसाखो नोंथांनि महरखौथ' जों नुफेराखै मालाबाबो नोंथाङाथ' माबा गैया दिनै हरखाबै जे बिटिआरखौ ओरै होननानै नेगेटिभ रावै सुर होयै साजायै बे बुस्थुआ धंस' खालामनो थांनो नागिरगासिनो दं होननानै जे बुंबाय थादों नोंथाङा मानो बुङाखै सानसुमानि BSc नि MOS आव मा दङ नोंथाङा मानो बुङाखै नोंथाङा मानो बुङाखै हाग्रामानि MOS आव मा दङ दिनै बे सारा आसामावनो बयनिबो आखाइ नैबे MOS आ आखायाव दंजोबो नाथाय जोङो दिनैसिमबो हाग्रामानि MOS खौ जों नुनो मोनाखै दिनैसिमबो जोङो सानसुमानि MOS खौ जों नुनो मोनाखै नोंथाङा बिनि सायाव गियान दंना गैया नोंथाङा माबायदि महापन्डित माबायदि सोंलाबाय थादों नोंथाङा माबायदि बुंलाबाय थादों नोंथांनि गियानखौ जोङो माने धिक्कार होयो जों मुगैयो जों नेवसियो जों दिनै थै होनायनि बिनिमयआव दिनै गहपुरसिम जों हाबनो हाबाय नोंथाङा कन्टिगुइटि गैया होनना बुंनांगौ गहपुरसिम हाबनायनि कन्टिगुइटियानो गैया नाथाय बै समाव साफ्रोमबो लिडारानो गहपुरसिम हाबनायनि कन्टिगुइटि गैया होननानै बुङाखैमोन दिनै हमनानै लादो अमरसिं ब्रह्मनि सुरै आं बुंबाय गहपुरसिम हाबनायनि कन्टिगुइटि गैया नोंथांनि बायदिब्ला थिग আছে गैयाब्लाबो जुदि गहपुरसिम हाबबायब्ला सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टसिम जुदि हाबबायब्ला बेवहाय नोंथाङा खर' सानो गोनां मा दं नोंथाङा BTC-नि अबे एकर्डआ साबसिन होननानै बुंनो नागिरदों ओरै नोंथाङा गावखौनो गाव महापन्डित खालामदों COआ नैबायदि सिकिउरिटि अफिसारा नैबायदि प्रिन्सिपाल अफिसारा ओरैबायदि नोंथाङा सासे एडभकेट जेनेरेल जादों नामा नोंथाङा बर' जाथिनि थाखाय सासे मास्टार नामा जोंखौ खोमा हमै फोरोंबाय थानो लेखाखौ नोंथाङाल' फरायदों रावबो फरायाखै रावबो रोङा जों जाम्बा गोजा जला गोजा दिनै बे MOS आ नोंथांनि आखायाव गैया बयनिबो आखायाव दंजोबो बर' फरायसा आफादा हारिखौ दालांबाय थागोन बर' फरायसा आफादखौ दानो सोंखारिनो अधिकार गैया कारन नोंथाङा बर' फरायसानि थाखाय जेबो अरिहुनानो गैया बर' जाथिखौ सिबिनायनि जेबो अरिहुनानो गैया नोंथाङा जों जे गहपुराव न' सावजादों खननैखाम 83 खनसे 89 खनसे 83आबो उदयसल हादोरनि थाखायनो 89आ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा न'खर सोरजिनाय बेनिखायनो बर' जाथिखौ गेरेमसा महर दानो हानायाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिबाय थानायनि नोंहा मोन्थाय गैया नोंथाङा सोर एटर्नि जेनेरेल नामा नोंथाङा गावखौनो गाव एटर्नि जेनेरेल होनना सानदों नामा जों दिनै मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन हिस्ट्रिखौ नोंथाङा मोजाङै सोलोंना आनला खानला नोंथाङा गोदाव सोराव बखिना आं नोंथांखौ सोंनो सानदों हाग्रामानिफ्राय बर' जाथिखौ फाननो थाखाय नोंथाङा बेसेबां लाख बेसेबां कौटि थाखा नोंथाङा थिखा होदों नोंथाङा थिखादार जाथिखौ फाननो थाखाय नोंथाङाल' रोंगौ गासिबो खोथाखौ बिजिरना होदो नोंथाङा साहस दंबा आंजों फै डिबेट खालामनो नोंथांनि महापन्डित नोंथांनि एडभकेट जेनेरेलखौ आं नायनि फै नोंथाङा गहपुराव हाबफै नोंथांनि पान्डित्यखौ जों परिखा खालामनायनि बर' जातिखौ लानानै थामसा गेलना सावा खेला नङा आं मोनसे खोथा बुंनि बै समावनो बड'फा दिन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समावनो SK धावन राजीव गान्धीनि सासे मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम थांनानै सिमुलुगुरिसिम नैबे सेक्सुवेल प्रभिजनाव जा अफार खालामफैदोंमोन नाथाय दुर्भाग्य बिथाङा थैनानै थांबाय बिथां थैनायनि थाखाय जा मा जालांबाय नाथाय एथ'सिम होखांनाय उनावबो जोंना सानसुमा खुंगुर बसुमतारिया जेबोनो बुजिया जोङो बेखौ ना पन्सायत जाखो ना जिल्ला परिषद जाखो ना मा जाखो ना बुलाय मा टाउन कमिटि ना मा कमिटि माबायदि एकर्ड लाना फैगो खुनु लोब्बा गैया जेबो लोब्बा गैयि माबा गैयिखौनो एकर्ड लाना खालामना फैबाय आसरित खोथा बिथांमोनखौ मानो बुङाखै BTC-नि MOS खौ जों नांगौ दा एथ' महापन्डित जुदि ओंखारदोंबा गावखौनो गाव सासे बर' जाथिनि बिफा होनना माबादोंबा नोंथाङा जेबो अरिहना गैया नोंथांनि महरखौ नुफेराखै जोंनो गहपुराव फै चेलेन्ज खालामनो नोंहा जातिखौ फाननांगोन नोंथाङा बेखौ नायनांगोन गहपुरसिम जों दासिमबो बर' हारि हिसाबै थांनानै दङ हाग्रामा थगायबाय सानसुमाबो थगायलांबाय हाग्रामा थगायबाय दिनै हाग्रामानि गादिनि स्वार्थनि थाखाय नोंथाङा थिखा लानानै दिनै फाग्ला बादि सैमा फाग्ला बादि बखिगासिनो नोंथाङा ना जेबो नङा
नोंथांनि माबाखौ जोङो सहायनो हायाखै जों दा जोंनि माबाफ्रा खिन्थु जिर' टलारेन्स आं गफुरनिफ्राय बुंदों जों जिर' टलारेन्स जों दा नोंथांनि भाषाफोरखौ नोंथांनि महापन्डित गावखौनो गाव मास्टार बर' जाथिनि मास्टार लेखा रोङै जाम्बा बायदि खोमाव हमना फिन नागारनायखौ जों सहायनो हाया जों बेखौ मालाबाबो सहायनो हाया बेनिखायनो मानगोनां अमर सिंह ब्रह्म नोंथाङा सासे एजेड मानसि नोंथाङा गावनि मान सन्मानखौ रैखा खालामनानै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मोजाङै सिबिनाय जाथिखौ मारै सिबियो बुजिफेरा नुफेराखै आं नोंथांखौ दिनै मारै गुरब्ला गुरब्ला माबाबाय थादों ना सोर मा डिजिगनेसन दं नोंथाङालाय ना मा डिजिगनेसन दं मा बर' जाथिनि सायाव बाथ्रा बुंलाबाय थानो नोंथाङाथ' जेबो गैया बर' जेसेबांसिम जि मोनदों दा BSc जादोंब्लाबो बे सानसुमानि नेतृत्वआव बे एबसुनि नेतृत्वआवनो BLTनि जादोंबाबो एबसुनि नेतृत्वआवनो आरो दिनै BTR जादोंबाबो बे एबसुनि नेतृत्वआवनो नोंथाङा बे हिस्ट्रिखौ मिथिनांगौ एबसुआ बर' जाथिखौ फानाखै आरो फाननायबो नङा आरो बे एबसुआ जुदि थांना थायोब्लासो बर' जाथिया थांना थागोन बेखौ मिथिना लाखा नोंथाङा सैमा फाग्ला बायदि गोबनालाबाय थाना जों सहायनो हाया जों सहायनो हाया मानोना गहपुरसिम दिनै हाबफैनायाव रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनदों कन्टिगुइटि खोथा बुंलाबाय थाना नोंथांनि कलिग्सफ्रा माखासे बेबा दावराव देख्रेबनो मा देख्रेबनो हाइ कर्ट सुप्रिम कर्ट मा PLI माबा माबि होनलाबो थादों नोंथाङा गोदाव सोरावनो खिन्थु नोंथांमोननि उद्देश्यआ मा कम्पेरेटिभलि नोंथांमोननि माबायाव BTCनि MOSआव मा दङ बेखौथ' सेक्रेट दोनजोबदों गासिबो मानो सोनो हायाखै गहपुरसिम दिनै गहपुरसिम हाबनायाव नोंथाङा उल्था खोथा बाथ्रा बुंनानै रायजोखौ मिसगाइड खालामनो सेस्था खालामगासिनो दं रायजो राजाखौ बेखौ बुजिना ला आरो नोंथांनि प्रत्येकटु बाथ्राफोरखौ जोङो बिसेसके गहपुर आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा सहायनो हालिया नोंथाङा स्टप खालामनांगौ दा नोंथाङा जुदि बर' जाथिबा ना बुंगासिनो आं बर'खौ सिबियो मारै सिबिदों नोंथां बर'खौ बर' जाथिखौ अनसायग्रा होनना बुंदों मारै अनसायदों नोंथां बर' जाथिखौ बर' जाथिनि मोनफ्रोमबो माबायावनो नोंथाङा हेंथा होबोगासिनो दा बेबायदि महापन्डित एडभकेट जेनेरेल जानानै सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस बायदि नोंथाङा माबा खालामनाङा एटर्नि जेनेरेल बायदि खालामनाङा नोंथाङा बर'फ्रा दिनै जाम्बा गैलिया जोंनि गहपुरावबो दा डक्टरेट लानाय उकिल सुकिल मेला दंसै दा बेखौ जों बे संग्रामावनो जोङो जेल जादों माबादों जिनाहारि जादों बेखौ लानानै नोंथाङा थामसा खालामना नोंथाङा बर' जाथिनि जेबो नङा नों बायदि अमर सिंह ब्रह्मआ थावजेन उजिबाबो जेबो खालामनो हाया आरो नोंथाङा बे MOSखौ सावनो होनना बुंदों इज्जत गैयानो MOSखौ सावनो नागिरदों बर'नि जिथु एकर्ड मोनब्रै माने NDPनि सागानगिरि माबाफ्रा NDPनि गासैबो बहाय UPPनि प्रेसिडेन्ट दङ सागानगिरि एबसुनि सागानगिरि दङ माबा दं सागान दङ बहाय दिनै नोंथाङा अपमान खालामदों बेबायदि अपमानखौ जों सहायनो हाया मानगोनां अमर सिंह ब्रह्म नोंथांनि बैसोखौ नायनानै नोंथाङा सिरि थानाया मोजां नोंथाङा रिटायार जाबायब्ला जिखि जा जों मिथिला नोंखौ जों सिनाया खिन्थु बेबायदि असभ्यालि बेबायदि बैसोआव असभ्यालि भाषा जात बेरेखा जोलैनि हांगार बुजिना आं बेखौ नोंथांखौ आसि थुनानै खोन्थायो दिनै आङो जोबथारनायाव बे BTRखौ लानानै थामसा खालामबाय थानाय BTRखौ लानानै फरायनानै खोन्थाबाय थानाय नोंना फरायनो गोनां गैया बे MOSआ जों बयनिबो आखाइ दङ खिन्थु नोंथांमोननि बे BTCनि MOSआ सोरनि आखायाव दङ सोरनि आखायाव दं रावनिबो आखायाव गैया फरायनानै खोन्था BTCनि खोन्था फरायनानै फारि आरो हायोबा नैबे WhatsAppआव जों प्रिन्ट खालाम फाथायहर जों गासिबो WhatsApp फाथायहर जों नायगोन जोंथ' नुफेराखै दासिमबो दिनै नोंथांनि आखायाव गोलैनायसो खायसे दिनैसिमबो नुफेराखै जोङो सानसुमानि MOSआव मा दङ मानो बुङाखै फंसेबो एसे कम्पेरेटिभलि माने माबा खालामनानै देरसिन साबसिन होनना बुंबाय थादों नोंथाङाबो बे सायाव नलेजआनो गैया जेबो नलेजआनो गैया बेबायदि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय जोङो नोंथांखौ धिक्कार होबाय आरो गहपुरनि रायजो राजा जानानै नोंथांखौ जोङो खावलायहरदों बुंनो लुबैदों बेबायदिखौ नोंथाङा मावनो नाङा नोंथांनि बैसोआबो थिनला जुदि नोंथाङा साख्रि मावदोंबा रिटायार जुदि जादोंब्ला सिरि जिरायनानै था बेनो नोंथांनि साबसिन आरो बेबायदिखौ मावना बेखिनिखौ बुंना फोजोबबाय